नोंथांनि गोसोआ उन्दुनाय समावबो गियो नामा? मा नोंथाङाबो बेबायदि मोन्दांथि मोननो हादों नामा जे फैनो गोनां समा नोंथांनि थाखाय माब्रै जागोन होननानै? दिनै जोङो बेबायदि मोनसे बेरामजों सैनानै थानो गोनां जादों, जाय बेरामा जोंखौ सिङाव आत्मायाव लोरबां खालामगासिनो दं। आरो जोङो बे बेरामनि मुंखौ बुङो जाहैबाय सिन्ता खालामनाय एबा डिप्रेसन। नाथाय दान्दिसे समनि थाखाय थाथ'दो। नोंथाङा जे दिनै बे भिडिअखौ नायगासिनो दङ एबा नुगासिनो दङ एबा मोनबाय, बियो माबा मोनसे जाब्रथाय जानायनि थाखाय नोंथाङा जे बे भिडिअखौ मोनदों बे नङा। दिनै इसोरा नोंथांजों रायज्लायनो हास्थायदों। बाइबेलाव जोंनि थाखाय मोनफ्रोमबो समायसानि समाधाना दं। बेनिखायनो दिनै जोङो नायगोन दि जे जोङो माबायदि बे सिन्तानि फानजारिनिफ्राय अरायनि थाखाय उदांस्रि मोननो हागोन, जों बोसोननि गेजेरजों नायगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो, मानोना दिनै नोंथांनि जि गिलिर बिबानफोर दङ, गासै गिलिर बिबानफोरा रेजें जानो थांगासिनो दं। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, सिन्ताया मानो जायो एबा डिप्रेसना मानो जायो? जेब्ला जोङो फैनो गोनां समखौ गावनि इच्छा बायदि सामलायनो हास्थायो आरो जेब्ला बेसादफोरा जोंनि गलाम जाया एबा जोंजों दैदेन जाया, अब्लाना गिनाया उजियो एबा गिनाया फैयो। जों गोबां समावनो सानो, आंनि साख्रिया गोमायोब्ला आंहा मा जागोन? आं जुदि बेरामाव थानो गोनां जायोब्ला एबा आं जुदि बेराम जायोब्ला आंहा मा जागोन? जुदि लोगोफोरा आंखौ नागारलाङोब्ला आंहा मा जागोन? बेफोर बाथ्राफोरानो जोंनि मेलेमाव उइ एम्फौफोर बायदि गिदिंबाय थायो। सिन्ताया जोंनि दिनैनि खुसि रंजानायखौ खावनानै लाङो एबा सेनानै लाङो। नाथाय फैनो गोनां गाबोननि जि जेंनाफोर दङ, बै जेंनाफोरखौ खम खालामनानै होआ। अनजाग्राफोर, बाइबेलाव मोनसे बेबायदि गोबां अनजाथाव, गोबां सोमोनांथाव, गोबां बोरनि मोनसे बाइबेल सिरि दं, जाय बाइबेल सिरिया जोंनि मेगनखौ खेवनानै होगोन। आरो बे गोथार बोसोनानो जादों माथाइनि 6:27 सिरि फरायनानै होनि। बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया जिउखौ फोलावदेरनो हागौना? तुम में से कौन है जो चिंता करके अपनी उम्र में एक घड़ी भी बढ़ा सकता है? अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, एसे साननानै नायनायसाय, जेब्ला जों जुदि जोंनि जिंगासिनायजों एबा सिन्ता खालामनायजों जों जुदि एसेबो जेखौबो जुदि सोलायनो हायाब्ला, अब्ला दिनैनि समाव, दिनैनि मोजां समखौ जोङो सिन्ता खालामनानै मानो मोजां समखौ आद्रि खालामगासिनो दं? अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जेब्ला जिसु ख्रिस्टआ हाजोआव उपदेश होबाय थादोंमोन, बै समाव मानसिफोरनो मोनसे गोबां समायना एग्जाम्पल, उदाहरन होदोंमोन, जेरावहाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन दि नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नायदो, बेफोरो बेगरबो फोआ, आबादबो बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नाय, नोंसोरो दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? आरोबाव फिन जिसु ख्रिस्टआ बिनि उनाव बुंफिनबावनायसै, गाननाय जोमनायफोरनि थाखाय नोंसोरो मानो जिंगासियो? साननानै नाय, आजनाय बिबारफ्रा माबोरै रज'यो? बिफोरो खामानिबो मावा आरो गावसोरनि लागै खुन्दुंबो लुवा, हिबो दाया। अब्लाबो आङो नोंसोरखौ बुङो, गावनि गासै दोहोनजों समाय होजानाय सल'मन राजायाबो बेफोरनि बारसे बिबार बादिबो गावखौ समायहोनो हायाखै। जुदि इसोरा बै फिसा दाउसेन आरो बिबारफोरखौ जुदि एसेबां अनोब्ला, बेखौनो जोथोन लायोब्ला, अब्ला बेनिख्रुइ नोंखौ आंखौ, जों मानसि माहारिखौ इसोरा माबोरै नागारनो आरो माबोरै जोथोन लायालाबानो थानो? अनजाग्राफोर, जों मानसि माहारिया इसोरनि नोजोराव बयनिख्रुइबो समायनासिन आदभुत सोरजि जानाय जोङो। दा बेवहाय इसोरा जोंखौ माब्लाबाबो हारसिं दोननाय नङा। इसोरा माब्लाबाबो जोंखौ जोथोन लायालाबानो दोननाय नङा। अनजाग्राफोर, बेखिनियावनो जोंनि गेजेराव मोनसे सोंलु बेरखाङो। बे जादों जाहैबाय, अब्ला जोङो जिंगासिनाय समाव एबा सिन्ताया जुदि फैयोब्ला, जिंगासिनाया फैयोब्ला, अब्ला जोङो बैबायदि समाव मा खालामनो नांगौ? बेनि थाखाय बाइबेला जोंनो मोजां सलुसन, मोजां समाधानखौ होयो। जेरावहाय जोङो बे समाधानखौ मोननो हायो, बेनो जादों जाहैबाय फिलिपियारि 4:6-7 सिरि। मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लाबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहास'यि इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे
दोनगोन। बे बाइबेल सिरिनि ओंथिखौ नोंथाङा बुजिदोंना? जेब्ला नोंथाङा नोंथांनि जिंगासिनायखौ, नोंथांनि सिन्ताखौ आरजनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनियाव लानानै फैयो, अब्लाना नोंनि जेंनानि समाधाना फैथों एबा दा फैथों, नाथाय नोंथांनि गोसोआव बेबायदि मोनसे गोजोना फैगोन, नोंथांनि गोसोआव बेबायदि सान्तिया फैगोन, रंजानाया फैगोन, जेरावहाय बुहुमनि रावबो एबा जेबो इनसुलेसन एबा मेडिसिन एबा गुलिफोरा जायखौ होनो हाया, बेयो इसोरनिफ्राय फैगोन। दे अब्ला अनजाग्रा लोगोफोर, दिनैनिफ्राय जोङो मोनथाम खामानि मावनि। जेब्लानो जोंनि जिउआव सिन्ताया फैयो, डिप्रेसना फैयो, जिंगासिनाया फैयो, अब्लानो जोङो बै मोनथाम खामानिखौ मावनि। स्टेप 1 एबा मावनांगौ सेथि खामानि बेनो जादों जाहैबाय गावनि गिलिर बिबानखौ बिनो हो, सारेन्डार खालाम। अपने बोझको सौंप दे। से पिटर 5:7 सिरिया बुङोदि नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानसयो। जेरैहाय नोंथाङा मोनसे गिलिर बेगखौ सासे गोगोम मानसिनो गथायनानै होयोब्ला नोंथाङा रेजें जायो, थिग बेबायदिनो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो इसोरनि आखायाव नोंथांनि गासै जिंगासिनायखौ, सिन्ताखौ, डिप्रेसनखौ गथायनानै हो। मावनांगौ नैथि स्टेप एबा नैथि खामानि बेनो जादों जाहैबाय हामबाय होननाय, साबायखर बावनाय, धन्यबाद खालामनाय, ग्रेटिटिउड खालामनाय। नोंथांहा जा गैया बेखौ लानानै गाबनायनि बदलै इसोरा नोंथांनो जिखौ होबाय बिनि थाखाय इसोरखौ साबायखर बावनायासो मोजां। जेरैहाय नोंथांनि बे जिउ, जेरैहाय नोंथांनि बे हां, जेरैहाय नोंथांनि बे जानाय लोंनाय, जेरैहाय नोंथांनि बे थानाय, गाननाय जोमनाय, न' बां गासै जा दं, बेनि थाखाय इसोरखौ साबायखर बावनायासो मोजां एबा गाहाम। मानोना जों जेब्ला जोंनि गोसोनिफ्राय, जोंनि खुगानिफ्राय साबायखर बावनायखौ जों मावो, अब्लाना जोंनि मेलेमनिफ्राय नेगेटिभ साननायफोराबो गोजान जालाङो। मावनांगौ थामथि स्टेप एबा खामानि बेनो जादों जाहैबाय दिनैनि थाखाय थांनानै था। आज में जिए, लिव इन द प्रेजेन्ट। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, नोंसोरो गाबोननि थाखाय दा जिंगासि, मानोना गाबोना गाबोननिखौ सानगोन, सानसेनि थाखाय सानसेनि सैनायानो थैयो। नायगिरि लोगो नोंथां, नोंथांनि दुखुनि खोमसिया, दुखुनि हरा जोबसिगोन। इसोरा नोंथांनि मेगन मोदैखौ नुबाय, बियो नोंनि गाबख्रावनायखौ, बियो नोंनि उसाव बादावखौ खोनादों। दिनैनिफ्रायनो जिंगासिनायनि, सिन्तानि एबा डिप्रेसननि जि जुमनानै लानाय सि, बे जिखौ गारदो, मानोना नों हारसिं नङा। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांनि थाखाय आं मोनसे गुसुं आरज खालामनि। जुदि नोंथाङा थामथिम दङब्ला नोंथाङा मेगन मिसिबफादो आरो लोगोसे फोथायदो आरो बे आरजआव फोथायनायजों बाहागो लाफादो। मानोना जेराव फोथायनाय थायो बेयावनो इसोरनि आत्माया खामानि मावो। ओ आंनि अनसुला फोरबु जिसु, आं बे समाव बै बिदा आरो बिनानावफोरनि थाखाय आरज खालामगासिनो दङ, जायफोरा दिनै बे भिडिअखौ नायगासिनो दं। बिसोरनि गोसोआव जि जिंगासिनायफोरा दं, सिन्ताफोरा दं, गिनायफोरा दं, डिप्रेसनफोरा दं, बिसोरनि गासैखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै बिसोरनि गिनाय, सिन्ता गासैखौबो गोजान खालामनानै होथों। नोंनि जि गोजोननायनि बिसय जों बुजिस'जोबनो हाया, बै गोजोननायखौ बिसोरनि गोसोआव सोनानै होदो। फैनो गोनां जि गाबोन दं, बै फैनो गोनां गाबोना नोंनि आखायाव रैखाथियै दं, बेखौ बिसोरनो मोन्दांथिनो होदो। जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय, आमेन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांनि गोसोआव माबा मोनसे गोजोननायखौ जुदि नोंथाङा मोनदोंब्ला थारैनो मोनसे लाइकखौ थुनानै होदो आरो लोगोसेयैनो नोंथांमोना बे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामदो। जायफोरा जिंगासिनानै दं, डिप्रेसनाव दङ, सिन्ता खालामबाय थायो, बिथांमोननो शेयार खालामनानै हो, जेन बिथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिनो हायो आरो बोरखौ मोनो आरो गोसोआव सान्तिखौ मोनो। आरो कमेन्टआव आमेन लिरनो दाबावसै, जेन आं मिथिनो हायो नोंथांमोना जेन बे आरजआव बाहागो लाफादोंमोन आरो नोंथांमोना जेन बे बोसोनखौ खोनासंदोंमोन। बेनि थाखाय नोंथांमोना आमेनखौ लिरनो दाबावसै। आरो सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव आङो जि भिडिअफोरखौ लानानै फैगोन नोंथाङाबो जेन मोनबाय थानो हायो आरो इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो मोनो। आरो जोबनायाव नोंथांमोननिफ्राय मोनसे सहाय नागिरदों। अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां रोखोमनि मानसिफोरा भिडिअखौ नायो, आंनि बे भिडिअखौ इसोरनि बोसोन होनायखौ, आरो कमेन्टआव गोबां रोखोमनि नेगेटिभ बाथ्राफोरखौबो गोबांफोरा बुङो। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जेब्ला कमेन्टखौ फरायो, नोंथांमोनाबो सोरनिबा थाखाय
नोंथांमोना जुदि नोंथांनि रोंनायखौ जुदि बुंनो हास्थायदोंब्ला कमेन्टआव नोंथांमोना जायफोरा जिखौ मिथिनो हास्थायदों सोंलुफोरखौ आंनियाव सोंहरो बिथांमोननो थाखाय नोंथांमोनाबो कमेन्टआव थांनानै बिथांमोननि सोंनायनि फिननायफोरखौ नोंथांमोना पजिटिभलि हैदो अनजाग्रा नायगिरिफोर। मानोना गोबां मानसिफोरा गोबां सोंलुफोर खालामो। दा नोंथांमोना बेसेखिनि खामानिखौ आंनोबो मदद होदो जे नोंथांमोननि रोंनायखौ जायफोरा जि सोंलुफोर सोंदों बै सोंलुफोरनि फिननायफोरखौ नोंथांमोननि रोंनायजों नोंथांमोना फिननायखौ होदो आरो लोगोसे आंबो हानायमानिखौ होनो नाजागोन। आरो नोंथांमोना जुदि थारैनो कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्टफोरखौ फरायोब्ला आरो नेगेटिभ जुदि सोरबा नेगेटिभ बुंनायखौ नोंथांमोना मोनदोंब्ला बै नेगेटिभ बुंनायनि थाखाय बुंग्रा सुबुंनि थाखाय आर'ज खालामनो दाबाव। अनजाग्राफोर बिथांनि मुंखौ लानानै इसोरा मिथिगौ, जों मिथियाबो जानो हागौ। बिथांनि जिथु आइडिफोर दङ बे आइडिफोरा फेक जानो हागौ, नाथाय इसोरा बिथांनि मुंखौ लानानै मिथिगौ। दा बेनि थाखाय जायफोरा नेगेटिभ कमेन्ट खालामो बिथांमोननि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामनो दाबाव, नोंथांमोना आर'ज खालाम। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।